आंखौ गुबुनफोरबायदि फैसा थाखाजों सिनायनो दासान आंखौ अके बिमा बिफा फिसाला फिसाजो बिमाय बिबै आबै आबौ गासैबो बेबायदि भिडिअखौ जुदि नायोब्ला माने बोरैबा फेमिलि नायबाय थानायाव जुदि नुयोब्ला माने मा जागोन So, hello guys, welcome to back my YouTube channel. So, लोगोफोर आंनि गरमारा अफिसियेल नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामबाय। So guys, आं दहाय फुङाव बुंदोंमोन ना आं मोनसे भिडिअ लानानै फैगोन दा मोनायावहा होननानै ओमफ्राय लोगोसे नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेलाव फरायनानै एबा नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायगोन। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामबाय आरो जाय गोदान बियो थाबैनो साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आसा खालामबाय। So बिदिब्ला जेखि जादोला आं फंनैसो खोथा बुंगोन लोगोफोर नोंथांमोना मा सानो आं जेबो मोनथिया बाट आं नंगौनो बुंगोन आरो जुदि सोरबाफोर गाज्रि सानोब्ला गाज्रि बुङोब्ला बे बिथांमोननि सायावसो आरोना। स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ ससे नायग्रोनानै लादो बिनिफ्राय आं फंनैसो खोथा बुंगोन नोंथांमोना खोनासंलांजोबगोन होननानै आसा खालामो। स' बिदिब्ला लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअखौ। आंखौ गुबुनफोरबायदि फैसा थाखाजों सिनायनो दासान आंखौ अके स' लोगोफोर बिदिब्लाथ' नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ नुखाबाय जानो हागौ आरोना। ओमफ्राय लोगोसे आं माने बे कन्टेन्टखौ लाबोआमोनथ' ओमफ्राय लोगोसे माने बेबायदि कन्टेन्ट लाबोनो गोनां जाबाय मानि थाखाय होनोब्ला जोंनि समाजाव आरोना जोंनि बर' हारियावहा सेंग्रा सिख्लाया बा जायानो जा माने हाबा जाखांनाय हिन्जावानो जा बा जिथुनाखि हाबा जाखांनाय हौवायानो जा जुलि जाखांनाय हौवायानो जा नैबे बिथांमोनाबो बेबायदि माने गोरोन्थि खामानि मावगासिनो आरोना। स' बिनिखायनो जिथुनाखि सर्ट मुभि एबा बर' फिल्मावहा बेबायदि माने लाबोनाया मोजां नङा आरोना। स' ओमफ्राय लोगोसे एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला ससियेल मिडियायाबो मा जायो जिथुनाखि बे बिथांमोना बेबायदि सर्ट मुभि एबा फिल्म बेबायदि फिल्मावहा बेबायदिखौ बानायनानै ओमफ्राय बानायनायावबो बिथांमोनखौ जेबो बुङा ओमफ्राय जायनिखि उनावहा बहाबाफोर फट' साफायनाय बा माबा माबि साफायनाय बे बिथांमोननियासो माने भाइरेल जायो आरोना। स' बिनिखायनो बेबायदि माने सर्ट मुभि एबा भिडिअ फिल्मफोरावहा बेबायदि माने बर' सावथुननि एकदम माने बेलेग आरोना बेलेग बेबायदि टाइपनि माने भिडिअखौ जिथुनाखि मुभियाव सोसनना होनाङा आरोना। बिदिब्ला माने मोजां नांगोन आरोना जिथुनाखि गासैबो नायो उन्दै गथ'आनो जा उन्दै सिख्लायानो जा जाय बुरै बोराय गासैबो नायो बेबायदि सर्ट मुभिखौ। अब्ला बे गथ' उन्दै फेमिलि लानानै नायनायावहा बेबायदिया नुसनना होयोब्ला माने माबायदि नांगोन आरो बिमा बिफा बा फिसाला फिसाजो बिथांमोना जमायै नायोब्ला माने बेबायदिखौ नायनांगौ नामा आरो बेबायदि भिडिअ लाबोनाया मोजां जायाखै आरोना। स' बिनिखायनो आं बुंनो थांबाय जिथुनाखि नोंथांमोना माने जिथुनाखि मेन्डेला सार नोंथांमोना जुदि बे आंनि भिडिअखौ नायनानै माबाफोर कमेन्ट हरनो गोसो जायोब्ला हरजागोन खिन्थु आं मोजांनि थाखायसो बुंदों आं रावखौबो गाज्रिनि थाखाय बुङाखै दे। खिन्थु आं नोंथांमोननि गाज्रिनि थाखाय बुङाखै आरो गासैनिबो गाज्रिनि थाखाय बुङाखै बे खोथाखौ माने आं गावनो माने सानना नायबाय ओमफ्राय लोगोफ्राबो बुंबाय नों बेबायदि कन्टेन्टखौ बानाय होननानै बिनिखायनो आं माने बानायनाय जाबाय आरोना। बिनिखायनो रावबो गाज्रि मोननाङा आरो जाय मा सानो आं जेबो मोनथिया बाट आंनि बुंनांगौखौ आं बुंबाय आरो जेखियानो जाया मानो आरो लोगोसे जेसेबांखिनि बेबायदि भाइरेल जाबाय थादों माने सेंग्रा सिख्ला आरो सोरबा सेंग्राजों हाबा जाखांनाय हिन्जावा खारनाय आरो लोगोसे बिदि जिथुनाखि हाबा जाखांनाय हिन्जावखौ सोरबा हाबा जाखांनाय हौवाया लाना खारनाय बेफोरो माने बन्द' जानांगौ एक्सुवेलि माने जोंनि बर' हारियावल' बेबायदि ओरैनो माने नुजाथिफैबाय थायो आरोना। स' बिनिखायनो आं बुंनो सानो आरो लोगोसे माने आं दहाय जिथुनाखि बुंलांदोंमोन ना बेखिनिखौ माने नेक्स्ट टाइमाव माने नुनाङा आरोना। जिथुनाखि जोंनि बर' सर्ट मुभि एबा बर' फिल्म बेफोराव माने गासैयावबो नुबाय थायो जियानो जा माने नुयो आरोना। स' बिदि लाबोनाया मोजां नङा। बिदि लाबोनायनिफ्राय माने बांसिनसो नायनानै बांसिनसो सोलोंनो नाजागासिनो जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरखौ नायनानैनोथ' बांसिन माने जुजियोसो। नोंथांमोना सानो मा बे फिल्मखौ जों लाबोदो बेबायदि जानाङाथों होनना लाबोदो नाथाय गासिबो जायोसो बेबायदि। बिनिखायनो बादो बेखौ बेबायदि लाबोनो दरकार गैया आरोना गोनांथि गैया। आरो सोरबाफोर जुदि आंनि सायाव माबा मोनसे बुंनो गोसो दंब्ला बुंजागोन जेबो साना आं बुंनायाथ' बुंगोन मोजांसो बुंदों आं नाथाय सोरबाया जुदि माबाफोर जुदि साननानै बुङोब्ला आं बेफोरखौ जेबो बुंनोबो साना आरो आं जेबो बुङा आरो रिप्लाय होआ। आं जिबायदि बानायलांनांगौ कन्टेन्ट जि भिडिअ बानायलांनांगौ आं भिडिअखौ बानायलांबाय थागोन अराय सम थैजासिम लाइफ टाइम आं भिडिअ बानायलांबाय थागोन आरोना। बेबायदिनो जाय मोजां खोथा बेफोरखौ आं लाबोबाय थागोन आरो जिथुनाखि गाज्रि बेफोरखौबो लाबोगोन खिन्थु आं माने बुङै होजोबगोन आरोना गासैनोबो शेयार खालामजोबनानै होगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना माने जिथुनाखि
मा मोनसे भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट नाङोब्ला मोजां नाङो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थानो हागोन आरोना बेनो आरोना स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेसेयावनो फोजोबनोसै स' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाबोन मर्निंआव स' गाइस थेंक इउ फर वाचिं फ्रम डिकेजलि गाइस बाय बाय